सोरबा नुफेरदोंना अनलाइननि गेजेरजों जुलि? नाथाय अनलाइननि गेजेरजोंनो जुलिखौ जानांदों जरासे हौवा हिन्जावा। बोथोर गाज्रि आरो गोबां अखा बांखानि थाखायनो अनलाइनाव जानांदों जुलि। नंगौ, बेफोर गासैबो जाथावैखौ जाथावना खालामदों हिमाचल प्रदेशनि गिख्रंथाव दैबानाया। सुलुंनि बादिब्ला हिमाचल प्रदेश सिमलानि कोटगड़आव थानाय आशीष सिंहा आरो शिबानी ठाकुरनि गेजेराव जुलि जानायनि गासैबो साखाफारासैमोन। नाथाय सानथाम जुब जुब अखा हानायजों हा गिसिखानाय आरो न' बांफोरा खहा जानायनि जाहोनाव बिसोर सानैनि जुलिया खैफोदाव फैयो। ओरैहाय सरकारा सुबुंफोरखौ न'निफ्राय ओंखारनो होबथानायनि जाहोनाव जोबथायाव राहा गैयैयाव नखर मोननैयाबो गोरोबनानै भिडिअ कनफारेन्स एबा अनलाइननि गेजेरजों जुलिखौ जाफुंसारहोयो। मख'नो गोनांदि हिमाचल प्रदेशनि दैबानाजों हा गिसिखानाय आरो बिफां लाइफां बायनायनि जाहोनाव सुबुंफोरनि जिउ गोमानाय अनजिमाया दासिम 30 जाहैबाय। बेनि अनगायैबो गिख्रंथाव दैबानानि जाहोनाव गोबां दावबायारिफ्रा खैफोदनि गेजेराव थाबथाना थानांनाय खौरांखौ सुलुङा फोरमायदों। सिक्किम रायजोआव दावबायहैनो